आंनि बड' सेंग्रा इउटुब चेनेलाव फिन खनसे गासैखौबो बराय हरफिननाय जाबाय। नोंसिनि सायाव मोनसे गोदान भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय आङो। बे मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जादों मिलौदो खबाम। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोनदों मितुराज मृदुस्मिता बर'। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय एमबि प्रेजेन्ट चेनेलाव। सोरबाफोर बे मिउजिक भिडिअखौ नायाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दा बाव आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।